Halo, दिनै फिन खनसे गोबावनि उनाव दिनैसो खावला नुजाफैलायबाय ना। दिनै माने हाजोआव थांनायदो कमला बागानाव दिनै बहुत बोसोरनि उनाव दिनै थांबावनायदो सान्दुंनि थाखाय बारा मोजां नुवाखै, क्वालिटिया खम जाबाय। नैथि नुदो जातकाटार, बेखौ बारनानै जोङो थांसै। दायो जोङो नैखिनि थांनो नागिरदों आरो ना, पुरा माने 6 जनसो जागोन। जाबाय नेबावना दोङो दैमायाव, ओमफ्राय दा हाजो गोजौहालागै थांनो नागिरदों जोङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैथि दोङो हाग्राबारि। जोंदो लोगोआव टांकि बस्तिनिफ्राय खासे फैनो हादों। नै बिथाङा ओइ र' नै बिथाङा जोंनिया टांकि बस्तिनिफ्राय फैदो बहुत खस्थ' खालामनानै। मा रखम नांदो जों गामियाव फैनानै? इदि होनना माने नोंथांखौ जोङो लिंना लाना फैदो, नोंथाङा जोंखौ मोजांसो होननांगौमोन। बिथाङा मोजां नांथाराखैनो माने तारमाने जोंना नैथि नेबाव सोना दोङो नै मैसो बुन्दाफोरा। इयाव पाहाराव थांनायाव सोरबा सिख्लाखौ लाना फैफागोन नामा जोङो? सिख्ला लाबोनो हायाना पाहाराव। सिख्ला नांगौमोन नामा नोंनो पाहाराव थांनो? नांगौमोन? दाथ' सिख्ला लाबोनो हानाय नङाना जोङो। बाङालि बाङालि सिख्लाथ' नागिरना मोननाय नङा जोङो। होसोला होसि खालामनाङा नोंसोरो, मोनगोन पाहाराव मोनगोन। मोनगोन माने एसां टेनसन लायो। गोथैबाबोथ' मोननो हानाय। थांलांबाय जासिगोन, थांसिगोन इयो। ओमफ्राय दायो आं दोङो। मैदेरफोरा गासैफोराव जुद्रुना फैयो। बै नैथि दोङो दंफां सेफायनाय, बिफां लाइफांफोरखौ गासै सेफायजोबो आरो ना। बायना दोङो नैबे लटा, नैबे लटा नङा दंफाङानो इयो। सुगोनां बिफां दै इयो, सुगोनां। दांगास्लाबलांदोलै। नैबे बिफांखौ नुदों, नै बिफाङा पुरा हाथिया खुरनाय आरो ना, माने हेलेंनाय। बिदि गिदिर गिदिर बिफाङाव खुरो हाथिया। मेंदोंना मेङाखै नोंथां? नोंदो बहुत। मा रखम नांदो दिनै गोजौ गाखोना? नोंथांमोनाबो मालाबा फैनोबा जोंफोरखौ कन्टेक्ट लाबानो जाबाय। कमला फिथाइ फ्रियावनो जानो हागोन।
दुर्गा फुजायावथ' ओरैनो बायनोसो गोनां जागोन नैथिफायबा आरो जागाबो नुगोन नङा होमबा फ्रियावनो मोनजागोनबो मोनसिगोन बारा गोजान गैला हावायाथ' टाइट जाखाबायनो दिनै गाखोनानै बडे टेस्टी है गाइस गुड ले बुस्थुआ गोदैबो नङा गोखैबो नङा गोबाबबो नङा गोथां गोब्राब गोथावानो फायोबा नों फैना जाजागोन आरो ना फ्रियावनो मोनजागोन नोंसिनि दंबावो बेखौ दा जासिगोन दा आङो नैखौ खासिगोन आरोना नै एकदम माने कमला बायदि नाङाखै आपेल फिथाइ रखमसो नांदो बेखौ खानोसै बेगाव लानो बेगाव लोगोफ्रा जाय जाय खादा आरो ना खाना लाजोब्बाय आरो ना इसोरो कमला फिथाइखौ दायो हायोबा ब्लडदोसो बेयो बिराद माखासे खाना लाबोबाय आरो ना नै गासिबो इनिखौनो जादो आं थाइसे लागोन सिगाङाव थानायफोराबो आं न'आवलाय मा खालामदों नोंसोरथ' टनि टनि लाखादों दा सोर नायनो लाखाबायलै